खुलुमबाय हादोरसा नाङै दिनै बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै दिनै मोनफ्रोमबो राजखान्थियारि हान्जाफोर जाय राजखान्थियारि हान्जाफोरा दिनैनि सानाव गावनि राजखान्थियारि जिथु दैदेनगिरिफोरखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे बे समाव गावनि मावथिफोरखौ लानानै बायदि हाबाफारि लाबाय थानाया दिनै हादोरसायाव जिथु सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जिथु जोंनि नैबे बिटिसि बे बिटिसियावबो दिनै मोन 15 बियाबाव जिथु बिधानसभा बिसायख'थिया खुंजानो थांगासिनो दङ बेयावबो जिथु जोङो दिनैनि सानाव गोहोम गोलैनायखौ जोङो थारैनो नुनो मोननाय जादों आरो बेराफारसे जों दिनैनि सानाव बुंनांगोन जिथु माहारियारि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादगिरि दिफेन बर'आ दिनैनि सानाव बिबाननिफ्राय आजिरा लानानै दिनै बिसायख'थि गेलेनायनि जि मोनसे समाजारि बिजोङाव जे सरसा सोलिबाय थादों बे सरसानि सायावनो जोङो दिनै नैबे आङो जिथु दङ दायो 42 नं जि उदालगुरि बिधानसभा बियाबनि जिथु हरसिंगायाव आरो बे हरसिंगानिनो सासे आंजों लोगोसे दङ बे समाव सांग्रां नोगोरारि आरो बे सांग्रां नोगोरारिनिफ्रायनो आङो दिनैनि सानाव जिथु फैबाय थानाय जि बिसायख'थि आरो बेजों लोगोसे दिनैनि सानाव हरखाब बेबायदि जिथु समाजारि बिजोङाव गोसारनाय दिफेन बर'नि जि बिबान एंगारनाय बिनि बेफोरबायदि गोबां आयदाफोरखौ लानानै आं बिथांजों सावरायनो होननानै दङ नै बिथाङानो जाहैबाय हरसिंगा नैबे ओनसोलनि थागिबि आरो बिथाङा सासे सांग्रां नोगोरारि होननानै जों दिनैनि सानाव बुंनांगोन आथिखालाव दिफेन बर'नि बिबान एंगारनाय आरो बेजों लोगोसे राजखान्थियारि हान्जायाव जगदान जानायनि मोनसे सरसा सोलिगासिनो दङ बे बिथिङाव नोंथाङा सासे सांग्रां नोगोरारि हिसाबै मा खुलुमबाय बयनिसिमबो आं गिबियावनो खुलुमग्रोनाय थाबाय जोङो नुनो मोनदों जे ससियेल मिडियाफोराव जोङो नुगासिनो दङ जे दिनै दिपेन बर' बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा दासिमबो आफादगिरियाव दङ दा बिथाङा राजनिति फोथाराव फैनानै राजनितिनि खामानिजों लोगोसे हारिनि खामानि मावनो थाखाय बिथाङा थियारि जानायखौ जोङो खोनानो मोनदों बा नुनो मोनदों दा बे बिथिङाव बे आंनि बा रायजो राजानि साननायाव बे डिसिसना निस्सय गावनि नङा बे डिसिसना रायजो राजानि खावलायनाय रायजो राजाया बिथांखौ लुबैदों जोंनि उदालगुरि समस्तियाव बिथांखौ बिजाथि महरै गसंनानै समाजनि खामानि मावजानायखौ जोंनि बिटिआर बासिया बयबो लुबैदों गासैबो हारिनि मानसिफ्रा लुबैदों मानो होनोबा दिनै जोङो नुनो मोनदों जे बिटिआर एकर्ड एक नम्बरानो जाबाय बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनांगौबा बा जाफुंहोनांगौबा दफाफोरखौ जाफुंहोनांगौबा निस्सय बिटिआर सुक्तिकारिफ्रा थानांगोन जोङो नुनो मोनदों दिनै बिटिसिआव बिटिआर सुक्तिकारिफोरा सरकार गैलिया दा बिनिखायनो दिनै जोङो नायदों बा बिटिआर बासिया सानदों जे बिटिआर सुक्तिकारिफोरखौ जिहेतु नैबे इस्युआ बिटिआरनि जि इस्यु बिटिआरनि जि दफाफोर मावफुंनायनि जि इस्युफोर बा मावफुंनायनि जि थासारि बियो स्टेट आरो सेन्ट्रेल बा बे मोननैनि गेजेरजोंसो जाफुङो बिटिसि एबा बिटिसि सरकारा इसेबां बेयाव माबा गैबावासो किन्तु बियो स्टेट आरो सेन्ट्रेलनि बेयो मोनसे इस्यु दा बै हिसाबै बे बिटिआर एकर्डखौ जाफुंहोनांगौबा जोङो थारैनो एसेम्ब्लियाव उत्थापन खालामहैनांगोन आरो जोङो पार्लियामेन्टआव बे उत्थापन खालामनांगोन दा जोंहा पार्लियामेन्ट हिसाबै जोंहा जारिमिनारि मोनसे जोङो मोन्थाइ मोननो हादों जारिमिन बियो जारिमिनारि थासारि जोंहा सोमजिदों बा जोङो मोनसे मोजां थासारि जोंनियाव फैदों मानो होनोबा बर'फोरनि गेजेरनिफ्राय साथाम जोङो एमपि मोननो हाबाय आरो मिनिस्टारबो मोननो हागौ दा बै हिसाबै पार्लियामेन्टआव राइज खालामनो थाखाय पार्लियामेन्टआव खोथा बुंनो थाखाय जोंहा एमपि साथाम जाखाबाय गोदोनिफ्रायनो बियो सानै बा सासे बिदि जाबोबाय हादोंमोन नाथाय एइबार बेयो मोनसे जारिमिन जोङो साथाम मोननो हाबाय बेबायदिनो सेन्ट्रेलनि इस्युखौ मावफुंनो थाखाय जोंहा एमपि दङ दा बेबायदिनो स्टेटनि जिखिनि दफाफोर स्टेटनिफ्राय जिखिनि जोंहा बिटिआर एकर्डनि इस्युफोर थाबाय दफाफोर थाबाय बेफोरखौ मावफुंनो थाखाय थारैनो बिटिआर सुक्तिकारिफोरखौ लुबैदों दा दिपेन बर' बिथाङा गावबो सासे बिटिआर सुक्तिनि सासे बाहागो दङमोन बिथाङाबो एबसुआ सुक्तिकारिमोन बै हिसाबै जोङो नायदों दिनै जुदि एसेम्ब्लियाव जों जुदि बेबायदि मोजां मानसि आवाज होनो हानाय मानसि जों हरनो हायाब्ला थारैनो बिटिआर एकर्डआ जाफुंनाय नङा मानो होनबा मोनफ्रोमबो एकर्डआवनो मोनफ्रोमबो दफायानो हारि ओनसोल जौगानायनि बेयाव थायो
खोथा थायो दा बै हिसाबै बिटिसि सुक्तियावबो बर' हारि बा ओनसोल जौगानाया गोबां दफाफोर दङमोन आरो बिटिआर एकर्डआवबो बेबायदिनो साबसिन हामसिन दफाफोर दङ जेरै एरिया एक्सटेनसननि खोथा थाबाय जोंहा डाइरेक्ट फान्डिंनि खोथा थाबाय स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथा थाबाय आरो बेबायदिनो साख्रि बाख्रि आरो गोबां इन्स्टिटिउसनफोर लुनायनि खोथा थाबाय मानो होनोबा दिनै जोङो नुदों 5 बोसोर सरकार खालामनायाव बियो असम्भब जे गासैबो दफाफोरा जाफुंनाया बियो असम्भबखा एसे गोबाव सम नांबावगौमोन दा बेनिखायनो जिखिनि आद्रा थानाय दिनै गोबां आद्रा थाबावदों जोंहा सनितपुर गहपुर बिथिं गोबां हानि जि मोनथाय बेखौ मोनजोबनो हायाखै बा जों जि एरिया बारायनाय बे एरियायाव दासिमबो जोङो जाफुंजोबनो हायाखै जिखिनि गामि हाबनांगौमोन बेसेबां हाबजोबाखै 100% जोङो दासिमबो गामिफ्रा हाबजोबनो हायाखै जोङो दाखालि बावै बिटिसिआव एसे बिबांनि जोङो बेयाव बिसायख'थियाव बाहागो लानो मोनदों गहपुर सनितपुरनि मानसिफ्रा खिन्थु 100% मोनाखै दा बेफोरखौ मावफुंनांगौनि गोबां खोथा थाहैबाय दा गुबुन मोनसे खोथाया जाबाय उदालगुरि हिसाबै जोङो मोनसे अनुभब खालामदों बेबो मोनसे जाहोन जे उदालगुरियाव माहारियारि आफादनिफ्राय एबा जातिखौ नेतृत्व होनाय दैदेनगिरिफोर गैलिया राजनितियाव बर'नि राजनितियाव जोङो बेखौ अनुभब खालामदों जे जोङो नायोबा गुबुन जिल्लाफोराव नायोबा जों क'क्राझाराव नायोबा दिनै हाग्रामानिफ्राय लानानै इउजिनिफ्राय लानानै रोनगोरानिफ्राय लानानै आरो जयन्त मोननिफ्राय लानानै रबिराम मोननिफ्राय लानानै जातिखौ नेतृत्व होबोनाय गोबां नेताफोर दिनै बर'नि राजनितियाव दङ नाथाय उदालगुरि हिसाबै बर' हारिखौ नेतृत्व होबोनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जालांनाय बा एनडिएफबिनि आफादगिरि नेहाथारि जाबोनाय बेबायदि नेतृत्व लाबोनाय जोंनियाव पलिटिसियान गैला गबिन्द बसुमतारिया दङमोन राजनिति बिथाङा एनडिएफबिनिफ्राय बिथाङा आफादगिरि महरै दङमोन नाथाय बिथाङा जोङो मैया नुदों जे बिथाङा देग्लाय नैबेनि राजखान्थियाव बाहागो लाला होननानै दा बिदिबा जोङो नुदों जे जोंनियाव बेबायदि नेतृत्व लानो हानाय बा उदालगुरि हिसाबै जोङो जातिनि नेतृत्व होबोनाय नेताफ्रा जोंनियाव गैला जोङो राजनितियाव नुयो गोबां राजखान्थिगिरिफोर नुयो दा जोङो माब्लाबा माखासे एंगोलनिफ्राय फैनाय नुयो सोरबाया बिजनेसमेन सोरबाया गिदिर साख्रि मावनानै राजनितियाव बाहागो लायो दा जोङो सोरबाया जातिनि नेतृत्व होबोनानै पलिटिक्सआव बांसिनानो जातिनि नेतृत्व होबोनाय लिडारफ्रा राजखान्थि बर'नि राजखान्थियाव बाहागो लायो दा जोङो नुदों बिजनेसमेन सासेया जुदि एमएलए जायोबा मिनिस्टार जायोबा एमपि जायोबा बिथांमोना इएम जायोबा बिसोरो राजखान्थिखौ बिजनेस बायदि लायो जातिनि इस्युजों ओनसोलनि इस्युजों बिसोरा बारा सोमोन्दो थाया बिसोरो बिजनेसमेना सासे बिजनेस बायदि लायो थारमाने राजखान्थिखौ दा सासे गिदिर साख्रियाल मावनाय मानसिया बिहा जातिजों बारा सोमोन्दो थाया बियो साख्रि मावनाय बिनि लाइफआ उन्दैनिफ्रायनो मोजां फरायनानै बियो गिदिर साख्रि मावनानै बियो मा जायो साख्रि मावनानै जातिनि इस्युफोरजों बेहा बारा सोमोन्दो थाया दा बिनि थाखाय बैसोर बायदि मानसिया जुदि एमएलए जायोबा जातियाव बारा इस्युफोरा जाफुंजाया आरो माखासे थिकादार लेभेलनि मानसिफोरबो जोङो नुनो मोनो दा बैबायदि मानसिफ्राबो राजखान्थिखौ थिका बायदियै लायो जातिजों इस्युजों जेबो सोमोन्दो गैया नाथाय जाय मानसिफ्रा जातिनि नेतृत्व होनानै राजखान्थियाव बाहागो लायो बै मानसिफ्रा जातिनि समाजनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनो दा बेबायदि नेता जोंनियाव गैया उदालगुरियाव दा बिनिखायनो उदालगुरि बासिया दिपेन बर'खौ लुबैदों राजखान्थियाव फैनांगौ राजखान्थियाव फैनानै ओनसोलनि हारिनि जौगानायनि खामानि मावनांगौ बेखौ उदालगुरि बासिया लुबैदों स्पेसियेलि बेजों लोगोसे बिटिआर बासियाबो बिटिसिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि खाथिराव मा होनो दिपेन बर'खौ लुबैदों आरो दिपेन बर'आ सासे बर' जातिखौ नेतृत्व होबोनाय 20-25 बोसोर बिथाङा गाव पुरा सेक्रिफाइस खालामनानै जात्रियाव बिथाङा सेक्रिफाइस खालामबोदों जातिनि थाखाय खामानि मावदों बिथाङा सासे आयदा फोरोंगिरिमोन इंलिसनि आयदा फोरोंगिरिमोन दा बिथाङा गावनि साख्रिखौनो गारनानै जातिनि थाखाय खामानि मावदों जों मिथिगौ जे जातियाव सेक्रिफाइस खालामोबा बेसेबां सेक्रिफाइस खालामनो गोनां जायो गावनि बिसि फिसा जोङो गारनो गोनां जायो बा गारनो माने दोनथ'नानै जों जातिनि थाखाय खामानि मावनो गोनां जायो जोंबो जातिनि खामानि मावबोना जों मोनबोदों न'आव थानो मोना न'नि खामानि मावनो मोना हिनजाव गथ'जों थानो मोना दा बेबायदि गोबां सेक्रिफाइस दिपेन बर'आ खालामबोदों दा बै हिसाबै जोङो दिपेन बर'आ
दिपेन बर'खौ जोङो लुबैदों जाहाथे बिनि सेक्रिफाइसखौबो जोङो मान होनो रोंनांगोन बयबो जाहाथे दिपेन बर'खौ देरहा होनानै जातिनि थाखाय खामानि मावनायाव जाहाथे बिथांखौ थुलुंगा होयो बेखौ जोङो बयबो बिटिआर बासिया लुबैदों दा गुबुन मोनसे खोथाया जाहैबाय बिथाङा फैबाय थानाय समाव जुदि एमएलए जानो हायोब्ला एमएलए जायोब्ला बिथाङा गोबां खोथाखौनो एसेम्ब्लियाव बुंनो हागोन दा बिथाङा एबसुनि आफादगिरि जानाय समावनो जोङो खोनानो मोन्दों जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज जानो थांगासिनो दङ बे मेडिकेल कलेजखौ बिथाङा सिएमनियाव थांनानै मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनियाव थांनानै बुंहैनाय लोगो लोगोनो बिथां चिफ मिनिस्टारा उदालगुरियाव मेडिकेल कलेज जानांगौ होननानै बिथाङा खोथा होदों आरो बिथाङा फोसावदोंबो गुबुन मोनसेया बिटिआर एकर्डनि दफा बायदियै उदालगुरियाव मोनसे फ्लाइअभार जानो गोनां बे फ्लाइअभार जानो गोनांखौबो दिपेन बर'आ गोबां नाजानानै दिनै फ्लाइअभारखौबो दाखालि बावै जोङो बेखेवबाय बा माबा बनायसिगोन होननानै जोङो खोनानो मोन्दों बा जोङो नुनो मोन्दों दा बेबायदि बिथाङा एमएलए नङै समावनो गोबां बुस्थुफोरखौ बुंनानै साहसजों बिथाङा सासे साहसि बिथाङा जोबोर साहस दङ बुंनानै लाबोनो हानाय केपासिटि दङ दा गोबां एमएलएफोरखौ जोङो नुदों एमएलए जाखांनायनि उनाव एसेम्ब्लियाव फंसेबो खोथा बुंनो हाया पार्लियामेन्टआव एमपि जाखांनायनि उनाव पार्लियामेन्टआव फंसेबो बाथ्रा बुंनो हायै जोङो गोबां नेताफोरखौ नुदों नाथाय जोङो दिनै नुदों दिपेन बर'आ बेबायदि नङा दिपेन बर'आ एमएलए नङै समावबो गोबां खोथाखौ डिमान्ड खालामनानै बिथाङा लाबोनो हादों दा बिनिखायनो दिपेन बर'खौ बयबो रायजो राजाया जोंनियाव फैजानायखौ लुबैदों राजखान्थियाव नोंथांनि बायदिब्ला जाथि आरो नैबे बिटिआर एकर्डनि जि दफाफोर मावफुंनाय बेखौ राजखान्थियारि गोहोनि अनगायै माहारियारि आफादाव थानानै मावफुंनाया गोब्राब गोब्राब माहारियारि आफादा अकल जोङो डिमान्ड खालामनो हायो जोङो धरना होनो हायो जोंनि दाबि दाबाखौ जोङो उत्थापन खालामनो हायो आरो बै दाबि दाबाखौ उत्थापन खालामनानै जोङो खोनासंहोनोल' हायो दा दुलाराय बर' फरायसा आफादा बिनिखायनो राजखान्थियाव बाहागो लानो गोनां जादों दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फायानो बुंबोदों जे राजखान्थि मोनथायनि गेजेरजों राजखान्थिनि गेजेरजोंसो जोंनि दाबि दाबाफोरखौ जों मोनफुंगोन दा दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियाव बाहागो लानायनि जाहोनाबो बेनो जोङो प्रेसार होनो हायो खिन्थु बेखौ मावफुंगोना राजखान्थिनि गेजेरजोंसो सरकारनि गेजेरजोंसो हायो दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो राजखान्थि हान्जा दानानै एमएलए एमपि दैथायहरनानैसो जोंनि जि दफाफोर जोंनि जिखिनि मावनांगौ बेखौ मावफुंगासिनो दङ गोदोनिफ्राय मोनसेनि उनाव स्टेप बाय स्टेप जोङो मोनफुंनो हादों आरो बर' हारिया बा बिटिआर बासिया बड'लेण्ड बासिया नैबेसिनि अबस्थायाव फैनायनि गुबै जाहोनानो बेनो दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो प्रेसारल' होनो हायो जोङो बेखौ लानानै फैनो हाया प्रेसारल' होनो हायो बा जों डिमान्डल' खालामनो हायो खिन्थु पलिटिकेलिसो बे बुस्थुफोरखौ जोङो मोनफुंनो हायो दा बेनिखायनो पलिटिक्सखौ जोङो खालामनो गोनां बाध्य जायो आरो पलिटिक्सनि गेजेरजोंसो मोन्थायफोरखौ मोनफुंनो हायो बिथाङा जिथु दासिमहालागै गावनि बिबानखौ दिनैसिमहालागै एंगाराखै जिथु एंगारनायनि जिथु बाथ्रा बेसो सरसा जाबाय थादों जुदि बिथाङा एंगारोब्ला बबेबायदि राजखान्थियारि हान्जायाव थानायखौ नोंथाङा लुबैयो आरो दिनैनि सानाव गोबां जिथु ओनसोलारि दोलो आरो बेजों लोगोसे जिथु माहारियारि दोलो बिथांमोना बिथांखौ हांख्रायगासिनो दङ जि नोंथाङा जोंनि हान्जायाव जइन जानांगौ होननानै बे बाथ्रायाबो दिनैनि सानाव खोब गोसारगासिनो दङ नोंथाङा माबायदि हान्जायाव बिथाङा थानानै खामानि मावनायखौ लुबैदों थारैनो जोङो बिटिआर बासि बा जोंनि ओनसोलनि उदालगुरि बासि समस्ति बासिया बिथांखौ एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायसो लिंनाय जादों एकर्ड बेलेग जेबो जाहोन गैया एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ जोङो पार्लियामेन्ट एसेम्ब्लियाव थांनानै जोंनि दाबिफोर जिखिनि आद्रा थानाय जिखिनि दफाफोर बेखौ मावफुंनांगौनि खाथिरावसो रायजो राजाया लुबैदों दा बिदि हिसाबै जों निस्सय आङो लुबैगोन जाय हान्जाया बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंगोन जाय हान्जाया बिटिआरनि दफाखौ मावफुंगोन बे हान्जाजों थानानै बिथाङा राजखान्थियाव बाहागो लायोबा रायजो राजाया साबसिन मोनगोन गुबुन जाय पलिटिसियानफ्रा बिटिआर एकर्डखौ रेसपन्स होआ बिटिआर एकर्डखौ मान होआ बेबायदि हान्जायाव थाङोबा निस्सय रायजो राजाफ्रा बारा गनायनाय नङा बायदि मोनदों आथिखाल जिथु सरकारनि सायाव मा बुंगोन नोंथाङा जि बिथांमोननियावबो गोथौयै जिथु हाबनानै दङ जे बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि बिबाना नाथाय बिथांमोननि सायाव मा बुंगोन बर' हारिनि सेन्टिमेन्टजों फैनाय दिनै हाग्रामा महिलारि मानगोनां चिफ
बिथाङाबो बर' हारिनि सेन्टिमेन्टजों बिएलटि गोबां बोसोर आन्दलन खालामबोनाय सासे दैदेनगिरि नेता जों बेखौ बयबो मान होयो आरो बिथांनि दैदेननायावनो बिटिसि सुक्ति जादों आरो दिनै डेभेलपबो जादों बेखौ जोङो नुदों नाथाय बेखौनो खावलायगोन जे जोङो माब्लाबा नुनो मोनो बिटिआर एकर्डखौ बारा सापर्ट खालामै बा मावफुङै बेबायदि थासारिखौ जोङो नुनो मोनो बा जोङो बेयो गावनि पलिटिकेल लेंगुवेजसो ना मा मिथिया सिङाव मा दङ आं जिहेतु राजखान्थिजों जोंहा जेबो सोमोन्दो गैया बेखौ जोङो बारा मोनथिस' हाया खिन्थु बेखौनो खावलायगोन दिनै बिथांमोनाबो जिहेतु जातिखौ नेतृत्व होबोनाय साफा साफा दैदेनगिरि दा मोनफ्रोमबो एकर्डआव जेबो गाज्रि थाया मोनफ्रोमबो एकर्डआनो मोजां हारिनि जौगानायनि थाखाय बेयाव एकर्डखौ खालामनाय जायो दफाफोरखौ लाबोनाय जायो दा दिनै बिटिसिनि जि एकर्ड बेबो बहुत मोजांमोन गोबां मोजां बिटिसिनि दफाफोरखौ दिनै मावफुंजोब्बाय मावफुंनो हानायनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांमोना गोलाव सम 15 बोसोर बिथाङा सरकार खालामनो हादों दा बेयाव मावफुंजोब्बाय दा बिनिख्रुइ मावफुंनाय खामानिखौथ' आरो गैलानो बिसिना जोबनानै थांबाय दा दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोबां दफाफोरखौ मोनबोदों बिनिख्रुइ साबसिन हामसिन दङ दा एरिया एक्सटेनसन जानाय बिटिसिआव मोनब्रैल' जिल्लाखौ लानानै जोङो एकर्ड खालामदोंमोन दिनै जोंहा सनितपुर गहपुर मोनबाय बिथिं जोंहा बर' मा होनो बाहेराव बर'नि बाहेराव थानाय बिथांमोनाबो मा होनो मोन्थाइखौ जोङो मोननायखौ नुनो मोनबाय दा बेबायदिनो गोबां दफाफोर इउनिभार्सिटि लुनायनिफ्राय लानानै डाइरेक्ट फान्डिंनिफ्राय लानानै बै माखासे मोजां मोजां दफाफ्रा मावफुंलागोन खोथा दङ दा बेयाव जुदि आङो दहायनो बुंदों बिटिसिआ बारा फेक्टर नङा दा स्टेट आरो सेन्ट्रेलनिसो इसु नालाय दा बिटिसिआ मावबाबो मावाबाबो बेखौ जोङो बारा बुंनो हाया बिटिसिआ जाबाय एसेम्ब्लियाव जाहाथे बाहागो लाहैनो हायो बिनि थाखायसो बिटिसिआ रेसपन्स मोनो दा एसेम्ब्लियाव बुंनो हायोब्लासो एसेम्ब्लियाव एमएलए थायोब्लासो बै स्टेट आरो सेन्ट्रेलनि इसुफ्रा माखासेया जाफुंनानै फैयो दा बेनिखायनो अब्लाबो आङो बेखौनो खावलायगोन जों बयबो रायजो राजाया लुबैयो जे बिटिआर एकर्डखौ मावफुंनायाव बिपिएफ सरकाराबो रल लानांगौ होमबानिया बर' हारिया जौगागोन नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे उदालगुरि नैबे 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि जिथु रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय आरो बेजों लोगोसे बिटिआर एकर्डनि माखासे दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै दिपेन बर'खौ रायजो राजाफ्रा बिजाथि हिसाबै हास्थायदों होननानै नोंथाङा बुंदों नोंथांनि बिबुंथियाव नाथाय दिनैनि दिनाव जिथु आबुङै एक्सपिरियेन्स गोनां होननानै बुंनांगोन जोङो दिनै गोबां खेब एमएलए जाबोनाय बिथां रिहन दैमारिनि मुङाबो दिनै बेयाव गोसारगासिनो दङ नैबे उदालगुरि बिधानसभायाव बाहागो लागोन होननानै बिथाङा बाहागो लानायनि देरहाखांनायनि उनावना बिथाङा फेलें जादों नामा जे थांनाय बाराव बिथांनि खामानि मावनाय ओरैनोथ' जोङो नायदों आङो दहायबो मोनसे खोथाखौ बुंदों जे जातिनि नेतृत्व होबोनायनि मावनाय आरो जातीय नेतृत्व होबोयैनि मावनायाव एसे डिफारेन्स दङ होनना आं दहायनो बुंखादों दा खोथाया जाहैबाय दिनै बिटिसिआव बिथाङा डिपुटि चिफ सासे बेहा डिपुटि चिफजोंनो गोबां खामानिखौ मावनो हागोन जोङो लुबैयाखै जे डिपुटि चिफआ गुबुनाव थांथों उदालगुरियावनो थाथों जों उदालगुरि बासि हिसाबै जोङो एसे सार्थ जादों सार्थबादि हिसाबै आंनियावबो सार्थआ नुजाथिदों दा बिटिसिआवनो जोंनियावनो डिपुटि चिफआ थाथों जोङो बेखौ लुबैदों ओनसोलनि रायजो राजाया जोङो जाहाथे दिनै रिहन दैमारिया एमएलए गेलेनानै डिपुटि चिफआ जुदि उदालगुरिनिफ्राय बारग'लाङोब्ला बियो बिराद गाज्रि जागोन दा बेनिखायनो बिथांनि मावनायाव फेलें जादों जायाखै जों बेखौ बुङा गोबां बिथांमोनाबो खोथा होदोंमोन बिटिसि इलेक्सनाव नाथाय दिनैसिमबो बिथांमोना बेफोरबायदि माखासे जिखिनि खोथा होदोंमोन बेबायदि मावफुंजोबनो हायाखै आरो बारा समबो जायाखै 4 मास 5 मास जाबाय दा बै 4 मास 5 मासाव जाबायदि मावनांगौमोन बेबायदि मावनायखौ जोङो नुवाखै आरो मावनाय मावैजों खोथा गैया जोङो जातीय नेतृत्व होनाय दैदेनगिरिखौ नांगोन आवाज होनो हानाय बा जोङो बिख'नानै लाबोनो हानाय दा दिनै दिपेन बर'आ होम मिनिस्टारनिफ्राय लाना प्राइम मिनिस्टारनिफ्राय लाना सिएमनिफ्राय लानानै गोबां मोनसे मोजां सोमोन्दो दङ दा दिनै रिहन दैमारिखौ जोङो बुङा बेहाबो गोबां एक्सपिरियेन्स दङ एबसुनिफ्रायनो बिथांखौबो जोङो एमएलए बनायदोंमोन बिथांखौ जोङो मिनिस्टार बनायबाय दा बिथांखौ जों एक्सपिरियेन्स गैया होननानै बुङा नाथाय रिहन दैमारिनि मावनाय आरो दिपेन बर'नि मावनाया एसे आलादा जागोन मानो होनोबा दिनै
हम मिनिस्टारजों प्राइम मिनिस्टारजों जाबायदि मोजां मोनसे सोमोन्दो दङ बिख'ना लाबनो हानाय जाबायदि गोहो दङ दिपेन बर'नियाव हयथ' रिहन दैमारिनाव बेबायदि थायाबो जानो हानाय जों बेखौ अनुभब खालामदों रायजो राजानि बुंनाय बाथ्रा बेयो आंनि बुंनाय बाथ्रा नङा आरो जोङो उदालगुरि बासि हिसाबै रिहन दैमारिनि आखाइनिफ्राय डिपुटिशिपखौ थांजानो बादों बिथाङा डिपुटिशिपआवनो थानांगौ जोबथा सोंथि नोंथांनिसिम जिहेतु नोंथाङा जेबो बा रावबो राजखान्थियारि हान्जाजों नोंथाङा लोब्बा गैया दिनै नोंथाङा सासे हरसिंगा ओनसोलनि सांग्रां नोगोरारि हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरखौ मा खावलायनो एक्सुवेलि नंगौ आंहा जेबो राजखान्थिजों आं सोमोन्दो गैया बै हिसाबै जोङो सासे नागरिक हिसाबै सासे भटार्स हिसाबै बेखौनो खावलायगोन जे जोंनि हारिया जौगानायनि जायफ्रानोखि खामानि मावगोन बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जायफ्रानो मावफुंगोन बा दिनै सोरबायदि मानसिया दिनै एसेमब्लियाव थांनानै खोथा बुंहैनो हागोन जोंनि दाबि दाबाफोरखौ बिनानै लाबोनो हागोन बैबायदि मानसिफोरखौ जाहाथे जोंनि उदालगुरि बासिया जाहाथे देरहा होयो आरो जोंनि बृहत्तर उदालगुरि बासिया जाहाथे जोंनि ओनसोला जौगायो जोंनि बर' हारिया जौगायो बिटिआरनि मोनफ्रोमबो हारिया जौगायो दिनै हानि गोबां जेंना दङ जोंहा दफाफोरनि मावफुंनांगौनि गोबां खोथा थाहैबाय दा बेबायदि मानसिखौ जोंनो जोंनि गेजेराव नांगौ दा बेनिखायनो रायजो राजाखौ खावलायदों गासैबो बर'नि जाय जि हान्जायावनो थाया मानो जाय जियानो थाया मानो गासैखौबो दोनथ'नानै दिपेन बर'नि सेक्रिफाइसनिफ्राय लाना दिपेन बर'नि साहसनिफ्राय लानानै दिपेन बर'आ जे 20-25 बोसोर बर' हारिनि थाखाय नेतृत्व होबोबाय गावखौनो बावसोमबाय बेखौ मान होनानै जाहाथे दिपेन बर'खौ 5 बोसोरनि थाखाय जोङो लुबैगोन आं व्यक्ति हिसाबैबो आं बेखौनो बुंगोन जे आंबो लुबैदों जे दिपेन बर'नि सेक्रिफाइसखौ नायनानै जोंनि गावनि सार्थ आंनि मानसि नोंनि मानसि बै खोथाफोरखौ दोनथ'नानै बिथाङा जे 25 बोसोर नेतृत्व होबोबाय साख्रिखौ गारबाय जाथिनि थाखायनो गोबां खामानि मावबाय न' बां गारनानै बै माखासे खोथाखौ बिटिआर एकर्ड मावफुंनांगौनि हारिनि थाखाय खामानि मावनांगौ राजखान्थि लेभेलाव थांनानै मावनांगौनि खाथिराव बयबो जोंनि उदालगुरि बासि बा उदालगुरि समस्तिनि रायजो राजाया बिथांखौ भट होनानै देरहा होनायखौ आंनिफ्राय आङो लुबैदों बेखिनियानो हाय नंगौ बिथाङा जाहैबाय नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे हरसिंगा हालामनि सासे सांग्रां नोगोरारि बिथाङा गोबाव सम जिहेतु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिबान लानानै बिथाङा हारिनि जौगानायनि गोबां बिहोमा होबोनाय सुबुं आरो दिनैनि सानाव बिथाङा जि आथिखालाव जि सोलिबाय थानाय जि समाजारि बिजोङाव जि दिपेन बर'आ दिनैनि सानाव माहारियारि आफादनि जि बिबान बेखौ एंगारनानै जि राजखान्थियारि हान्जायाव हाबनो थांगासिनो दङ बेफोरबायदि आयदाखौ लानानै जोङो जितु बिथांजों गोबां बाथ्रा सावरायबाय नैबे समाव आङो मोनफ्रोमबो खौरां लानानै उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा फारसेजों लोगोसे सोरांसार बाग्लारि